हेलो लोगोफोर बरायबाय दिनैनि गोदान भिडिअआव दायो आङो बिजनियाव थांनो ओंखारदों ओरैहाय आङो थांगोन जाहैबाय बिजनि कर्टआव एसे खामानि दं ओमफ्राय कर्टनिफ्राय फैनानै ओरैहाय मण्डल अफिस सार्केल अफिसाव हाबबोगोन आङो मा खामानि दङ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो दङ नैबे हानि थाखाय एसे खारनो नागिरदों आङो जाहाथे एलटमेन्ट मोननानै आस्ते आस्तेयैनो बेबायदिनो नियादि फाटा बानायलांनो हानायफोरबायदि दा अलरेडि फरेस्ट एम रनजित बसुमतारी बिथाङाथ' फरवार्डखौ हरखाबाय गावनिखौ दा एक्चुअलि आङो बेखौहाय गासैखौबो जमा हैनोसै नोंथांमोनाबो बेबायदिनो बानायनानै लानो हागोन बेबायदिनो गोनांथि जायोब्ला आरोना दा माखासे डकुमेन्ट्सफोरखौ बुखांना लाग्रोखानायसै आङो नै खैलामेला बाजारावहाय नैबे ब्रादारनि दखानावहाय दा डकुमेन्ट्सफोरखौ बिदों जाहैबाय 1 नाम्बारावनो भटार कार्ड आधार कार्ड पेन कार्ड आरो बेजों लोगोसे नैबे कास्ट सार्टिफिकेट ओमफ्राय 2023 आव भट होनायनि नैबे भटार लिस्ट इनिफ्राय एनआरसि ओमफ्राय लोगोसे लिस्ट डाटाखौबो लाफाखाबाय आङो नै ओमफ्राय 1966 नि भटार लिस्ट बिबावदोंमोन दा एक्चुअलि जोङो ट्राइबेल हिसाबैहाय माने सानोब्ला बेखौ नांलायस्लाबा जोङो बेयावनिनो थागिबि ओमफ्राय बेजों लोगोसे गावबुरा सार्टिफिकेट दंबावो गावबुरा सार्टिफिकेटखौ लानानै दायो जोङो कर्टआवहाय एफिडेभिट खालामनोसै ओमफ्राय गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ जमा लाबोनानै मण्डल अफिसाव जमा हैसिगोन बेबायदिनो नोंथांमोनाबो सोरबाफोर प्रयजन जायोब्ला बानायनानै लानो हागोन आरो बानायनानै लानायाबो इम्परटेन्टखा दा एक्चुअलि जोङो बिजनि मोनफैबाय आरोना नै इयावहाय माने रेल गेटआवसो थाथ'फैनांबाय आरो दा मा बुस्थु जाखोलै बियो मा जाखो ओइ नालेरबा माथो बुस्थु इलाय अयथासार गोलाव आरोना नै एकदम दंदावोल' नै बेसेबां गोलाव आरो हानि खामानिबाथाय बेले बेजेयानो बुहुद आरोना नै जोङो सोरनि बानायनो हरदों बेखौ जों माने जमा खालामगासिनो दङ नै बेबायदि सुथाबनानैहाय जमा होसिगोन आरोना सार्केल अफिसावहाय औ नै बेबायदि आरो ओमफ्राय नैबेयावहाय गोबां खामानि मावनांबावबाय जोङो बेबायदि गोबांथार जिर'स खालामबावनांबाय आरो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय थिं बारेन्दा होगासिनो दं आरोना नै वा ग्रिलजों सुफ्लुंगासिनो लागाव अखा बोथोर नालाय दिनैथ' सुक्रुबार बिनि थाखायनो नै बिजनि टाउना ओरैबायदि स्रिं स्र' जादों आरोना सुक्रुबारबाथाय गासैबो बन्द'आनो थायो नै बांसिनानो दा टटेलि बे गासैबो बन्द' आरो ओमफ्राय नै बेबायदि बानायगासिनो दं मिस्ट्रिफ्रा गोजौआव दा जोंनि नै रेन्जेन ब्रादारा फाइलखौ लाबाय आरोना दा जोङो जमा होलांनोसै ओरै मण्डल अफिस सार्केल अफिसारनोहाय ओमफ्राय टटेलि जाजोब्बाय दा ने जाजोब्बाय दा औ एसे नायफामनोसै दा औ ओमफ्राय गोसोफ्रा मा रोखोम मोनदों गोसोफ्रा मोजाङै मोनदों जानायखाय औ ओमफ्राय मथा-मथि बेखौ थाबैनो मावना होयोब्ला थाबै होनायालाय गोसोआव मोजां मोनगोन आरो दा आसा खालामदों सरकारा बे खामानिखौ थाबैनो मावना होगोन दा टटेलि बेखौहाय लाजोबखाबाय ने औ लाजोबखाबाय गासिबो जाजोबखाबाय दे मण्डलाबो लिंहरगासिनो दङ दा फाइनालि मण्डल अफिस मोनफैबाय जोङो नै बेनो सार्केल अफिसा दा नोंथांमोनाबो निस्सय फैब्ला नै बेयावनो फैनो हागोन बिजनि टाउनशिपनि एसे सानजाथिंजाय आरो ओमफ्राय नै ओरैहाय मेन टाउन जाहैबाय दिनैथ' बाजार बलांगुरि दा बेखायनो बिजनि टाउना बन्द'आनो बांसिन आरो माखासे बेनिफ्रायबो बलांगुरि बाजाराव होहैयो दा बेनिखायनो माखासेया दखानफ्रा बन्द' आरो नै